Nini Thani ani khano ya faria beba norkha हिंके बै एप्संग बाहाय तंबाय खाखायो नरक जत्तनो काम करुनो तंगना हानै हिंके आंतिनि ताइ किसा हायना हाय नरनि बागै ककबरक ऑफिशियल म्यूजिक वीडियो न टुयै जोंतिनि ताइ किसा एक्सप्लेन खैलायनाय हिंके नरक सावै मानानि मुसुङै तंग हिंके बो चैनल रिलेक्स नाय ओ वीडियो नरक सावै मानानि मुसुङै तंग हिंके ओ वीडियो न पुइरानि सिमी पाइथाक जरानाय तंगदि फायदि हिंके बैप संजों पिलाना सावै मालायनाय ओ म्यूजिक वीडियो साबो साबो खरां रिखा ताइ साबो एडिटिंग खेगा साबो एक्टर का साबो एक्ट्रेस उनखा ताइ बो स्टूडियो रे सब्जेक्ट ताइ साबो मेकअप आर्टिस्ट उनखा अबरनो जों पिला सिखाना सावै मालायनाय हिंके बैप संजों पिलाना सावै मालायनाय ओ म्यूजिक वीडियो नि म्यूजिक वीडियो नि टाइटल हिंके निनी थानी आनी खानो हिंके फायदि बैप संजों राव सावै मालायनाय ओ म्यूजिक वीडियो नि एक्टर ताइ एक्ट्रेस साबो ओ म्यूजिक वीडियो नि एक्टर हिंके सामिन चकमा ताइ एक्ट्रेस हिंके रुंटांग रियां हिंके फायदि बैप संजों राव ओ म्यूजिक वीडियो खरां रिनाय साबो संथाव सायमालायनाय ओ म्यूजिक वीडियो खरां रिनाय हिंके सिनि ताखक एंड्रियो डेब्रमा दा ककबरक डिस्क्लोजर यूट्यूब चैनल नि ओनर ताइ बुरुइनि खरां रिनाय हिंके बिनि लगी तंग जिनिया जमाटिया हिंके फायदि बैप संजों राव सायमालायनो कम्पोज एबा लाइरिस हिंके ओ बसिनि ताखक एंड्रियो डेब्रमा न हिंके फायदि बैप संजों राव सायमालायनाय शूटिंग केस्ट साबटं एलेक्स मोरासिंह एंड जैक बार्मा हिंके फायदि बैप संजों राव सायमालायनाय प्रेजेंट बाय हिंके मिलन त्रिपुरा हिंके बैप संग फायदि संजों राव सायमालायनाय सिनि म्यूजिक टिसानाय साबो सिनि म्यूजिक टिसानाय हिंके सिनि दासकां डेब्रमा हिंके बिनि ओ स्टूडियो न अपनी रेकॉर्डिंग ओ म्यूजिक नि रेकॉर्डिंग खाइजागो हिंके बैप संजों अबतो जतन सायमानो सिनि दासकांनि स्टूडियो नि मुं हिंके तो मेलोडी कैप स्टूडियो अबो जों जतन सायमानो हिंके बैप संजों राव सायमालायनाय ओ म्यूजिक वीडियो नि डायरेक्शन टाइप प्रोजेक्ट टाइप मैनेजर हिंके अबो बस सिनि ताखक एंड्रियो डेब्रमा न हिंके फायदि बैप संजों राव सायमालायनाय सिनेमाग्राफी टाइ स्क्रिप्ट साबटं सिनेमाग्राफी एंड स्क्रिप्ट तंगो सिनि पूर्व डेब्रमा हिंके बैप संग फायदि संग राव सायमालायनाय सिनेमाग्राफी एंड एडिटर साबटं सिनेमाग्राफी एंड एडिटर तंगो सिनि ताखक हलं डेब्रमा सिनि ताखक हलं डेब्रमा नि बो यूट्यूब चैनल तंगो फोकस प्रोडक्शन होननाय हिंके बैप संग फायदि संग राव सायमालायनाय ओ म्यूजिक वीडियो मेकअप आर्टिस्ट साबो मेकअप आर्टिस्ट हिंके बिंदिया डेब्रमा हिंके बैप संग ओ म्यूजिक वीडियो बेलाय ननाम नायथंनाय ने आंखा खायो तामनि हिंके ओ जागा खरां रिनाय तंगो सिनि ताखक एंड्रियो डेब्रमा दा ककबरक डिस्क्लोजर यूट्यूब चैनल नि ओनर सिनि ताखक एंड्रियो डेब्रमा बो ताबुक तुरुक रिसा मुंगो थाङै तंगो बिनि खरां कुटिके खलै रिसाबो बेलाय न खनाटट खायै नरबो ओ म्यूजिक वीडियो न बेलाय न नायथकजाना हिनाय आंखा खायो ओ म्यूजिक वीडियो बस चैनल रिलेक्स नाय हिंके मिलन नोटिस वॉइस ओ यूट्यूब चैनल रिलेक्स नाय ताइ आं आनि वीडियो नि डिस्क्रिप्शन लिंक रिनाय नरक यांटिबो थाङै नायमानो नरक जदि केबो ओ म्यूजिक वीडियो नि टीचर एबा ट्रेलर रक नुगियारक मै तंखांके हिंके बैप संग वीडियो न बाहाय नांजाखा कमेंट बॉक्स कमेंट खाइसारि ताइ वीडियो न साजागाय तंगो हिंके वीडियो लाइक कैसे रय कलांगन ताफगदि तामनि हिंके नरनि काइसा लाइक हिंके आना बेलाय न मोटिवेट खायो हिंके आं नरनि बागै ते बस कांगो मोहाय काहाम ते नायथक म्यूजिक वीडियो नि अपडेट रक टु बय फाइनाय ते एक्सप्लेन रक खाइनाय हिंके बैप संग नरक जदि केबो आनि ओ चैनल कताल फाइटंगो हिंके सब्सक्राइब खाया कंके प्लीज ताबनो सब्सक्राइब खायो गानानि बेल आइकन सिनै अल प्रेस कइनारि तामनि हिंके आं जेफोर कताल वीडियो अपलोड खायो आफरनो जतन से सेकां नरनि अरनो नोटिफिकेशन सगैना बागै वीडियो न पुइलानि सिमी पाइथाक जरनाय तंगनि बागै नरनो बेलाय हामबाय बैप संग हिंके वीडियो नि पाइथाक जत बयार नर हामबाय नरबो काहाम कुरंग तंगदि मालाय फिनाय हायनो हाय नेक्स्ट वीडियो